अमा सोंनि अमाया बेसेबां दाम क'क्राझार बर' बाजारावहाय अमाया बेसेलै जायखिया बुन्दा बुन्दिया हा बुन्दियालाय माथो सिगाङाव दाम खममोन ना दाबो दामा खम फिसाबा खम गिदिरा गिदिर दाम गिदिरा गिदिर दाम फिसा फिसा गिदिरा गिदिर बुन्दिखौ नोंनिया बेसे होदों साराय तिन हाजार नागिरदोंमोन आङो थारमाने माइ खामलानो हरनांगौ फिसा सिनिखौ दोनसै Esto hero. Jangan apa jadi rasa lepas itu rasa. Tu gimana mau dia? Dia kalau mau dia pergi tadi. Hoise. Kamu hoise. Hoise. अरे दोन नाही ते होशे दोन नाही दादा আমি এখন কোন দিকে যাবো?